मा मोनदों होनलाय खिथाद' फैसा मोनदों नै जोङो गोदो गोदायनि बेफोर नायनो नङाबोरो औ दे दे सुखु दे देखाय दे मोजां थागो मानसिफोरखौबो फैसा गोदोनि 20 फैसा 20 फैसा बेनो मोनदों मा खालामनो थाखाय सिङावसो मोनदों रायजोफोर नै दा दंफैयो आङो दुब्लि बारियावहाय न' खाथिनिनो दुब्लि बारि आरोना बेयावहाय ओमफ्रायहाय आं बेलासियाव बेरायफैबा नुफैबाय थायो आरोना बेयावहाय जा माबा दङ मानिमुनि दंसोगारो ओमफ्राय बेखौनो जानो लुबैनानै दं आङो बेखौ दिनै खानो होननानै फैथारबाय आङो ओमफ्राय बे बाबुखौ लाग्रायाबो बेबो फैबाय थायो नालाय ओमफ्राय बेबो खिथादों आरोना जा गिदिर गिदिर दं बैजोंहाय होननानैहाय बेखौनो नै नागिरफैबाय आं नै बैजोंहाय गारि खारो नै रायजोफोर बेयावहाय मेरला मानिमुनि दङ खानो फैबाय आङो जानोसै दिनै बेजोंनो दुब्लि बारियाव आरो नै बेहाव फैलायबाय नुहुरनानै खानायाव नै ओइदिके चला ঠিকে আছে एसे नै थानो लुगैनानै आंजोंसो थाबाय नै दाना गावहा नै बोराबलायबाय नै उन्दुनोसो ओंखारबाय नामाथाय मानसिया दाना खानो मोनासै नै सासेयासो खानांबाय लाग्रायासो बेखौसो खाहोनांबाय खाजोब मोनासै आं एसे खाबाय नै रायजोफोर गामियाव थानाया बेनो मोजां ना जे खाब्रबलाबायबानो मैगंखौ मोनजायो बे मोजां आरोना ओंख्रि गोमाया थौ बेनाबाथाय मा एनालाय आयु दे नै आबैया नालाय आबैया नै आबैया खाखा नै मानिमुनिया दङ नागिरबा मेरला दं बेसे मोनबोबाय नै खानानै दंबावोमोन बेसेबां खाबाय थानो मेरला दं जानोसै न'नि आलुजों ओमफ्राय दा मैगं बारियाव माबा जाग्रा दंबावो नामा नागिरबावनोसै बारियावहाय टमेट' दङना बेखौहाय नै टमेट'फोरा मोनलाबायनानै दंथारो बेखौ सावनानै जानोसै खानानै लानोसै बेखौ दा नै लान्चआ रेडि जाबाय आंना आं दिनै गोरान जानो लुबैनानै बेबायदि गोरानल' जादों आरोना बेखौथ' माखासेफ्राथ' बिदै जादों नाजों माबाजोंहाय लावजोंहाय खिन्थु आं जायासै आरोना गोरान जानो लुबैनानै दिनै जा गोरान जानो लुबैदों आङो नै जानो लुबैनाया आंना टमेट' चाटनि ओमफ्रायहाय नै मानिमुनिजों आलुजों एवनाया जानोसै आङो होमबा ओमफ्राय ना एवनाय ना फ्राय
Jadi goranजोंनो tomato gokhै tomato सावनायखौ जोबोद गोथाव मोनो ना बयबो संनो जा गोथाव मोनखायो Nó जाबाथाय बिराद गोबाव नांगौ आंना होमबासिनाव मोनो बायो आं ओंखायनो
Baik Jeffer, jangan apa? Jebak. Nah video ko ba kalam sa biyaw nan? Video ko nane like, share, ada komen kalaman jebak. Ada channel ko subscribe kalam hawan jebak Jeffer. Bye bye. Thank you for watching.